दख'र ABSU मंगना आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो बिबानगिरि नोंथांमोन सेरफां दख'र ABSU मंगना गाहाय नेहाथारि जों लोगोसे आफादगिरि आरो दख'र ABSU बिबानगिरि नोंथांमोन महरिफ्रा दख'र ABSU जानानै नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय बिबानगिरि नोंथांमोन दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफै 7 खालाराव जानानै थांनाय क'क्राझाराव सानै सुबुंखौ पुलिस बिफाननि जानानै नंखाय गावथारनाय जि हाबाफारि बिथां रुंसारि जनकुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि बिथांमोननि जास्टिस नागिरनानै न्याय नागिरनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि गोजौसिन फरायसालि बा फरायसालिमाफ्राव खौसेथि आफादजों सरजाबनानै केन्डेल लाइटिं हाबाफारि लानाय आलारि बाथि सावनाय आं इ मोनसे प्रग्रामाव दं र' आगायनाय दंना माबानिफ्राय बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन आरो जोंनि बे फरायसालिमानिनो माखासे फरायसा लोगो नोंथांमोन आरो आदा नोंथांमोन दिनै जों इउनिट एबसु आरो गरेस्वर फरायसा खौसे नोंथां आरो नेहाथारि आदा नोंथां आरो बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि आदा नोंथांमोन आरो लोगोसे जोंनि गरेस्वर कलेज इउनिट एबसुनि मानगोनां आफादगिरि आदा नोंथां आरो लोगोसे जोंनि इउनिट एबसुनिनो बिबानगिरि थाखाय गुरै खालामनाय जागायबाय फरायसालिमानि लांगोनायाव गरेस्वर फरायसालिमानि फरायसा खौसे आफाद लोगोसे दालाइ एबसुनि दैदेननायाव गरेस्वर दख'र ABSU महरिपारा दख'र ABSU आरो सुक्लाय सेरफां दख'र ABSUनि हेफाजाबाव दिनै जोङो दाखालि 17 थारिखनि हराव जानानै थांनाय जा इनायै नंखायै साजायनानै सानै सुबुंखौ गावथारनाय बेनि हेंथायै बेनि न्याय बिनानै बेनि जास्टिस बिनानै जोङो दिनैनि जा आलारि बाथि सावनाय बे हाबाफारिखौ जोङो दिनै गरेस्वर फरायसालिमानि लांगोनायाव जोङो लादों। जोङो जोबोद दुखु नांदों दाखालिनि बे जाथायखौ नुनानै मानो होनोबा जोङो बेसेबा गोबाव जों बर' हारिया माखासे बेफोरबायदि जाथायजों जोङो गब्रबोबाय थादों। दाखालि जाय सानै बिथां जनक कुमार ब्रह्म लोगोसे जोंसार मुसाहारि बिथां सानैखौ ULFB होननाय जा गोदानै जोनोम मोननाय उदखारि हानजा बेबायदि साजायनानै जे इनायै नंखायै गावथारबाय बै गावथारनायनि हेंथायै जाय बिथां पुलिसा बा जाय बिथां
एडिशनेल एसपि क'क्राझारनि बिथाङा गावथारदों बिथांखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ बेयो जोंनिफ्राय दाबि आरो जाय न'खर जाय न'खरा दायो गोबां रोखोमनि भुगिनानै दङ बै न'खरनो जास्टिस होथारनांगौ बे जोंनिफ्राय दाबि आरो जों आसा खालामो बेफोरबायदि जाथाया बर' हारियाव आरो उनाव माब्लाबाबो जायाथों जों माब्लाबाबो बेबायदि नंखायै साजायनानै गावथार जानायखौ जोङो लुबैया जोङो मिथिगौ थांनाय समफोराव जोङो नन भाइलेन्स भाबै जोङो गोबां आन्दलन खालामबोबाय जोङो नन भाइलेन्स भाबैनो माखासे आन्दलनफोरखौ जोङो खालामलांगोन जोङो एबसुआ जोंनि नन भाइलेन्सखौ जोङो फोथायनानै जोङो जोंनि मोननांगौ दाबिफोरखौ जों खालामलांबाय थागोन नाथाय जायफोर बिथांमोना उदखारि भाबै आरो खनसेबाव हाथियार हमनानै सोमावसारनो सानबावदों जाहाथे बेफोरबायदि दायो खालामथ'वा बेखौ जोंनिफ्राय गुरैयै जाय बिथांमोना दायो गोदान हानजा दादों बिथांमोनखौ जों खावलायनाय जों मिथिगौ उदखारि भाबै सोमावसारोब्ला बेवहाय गोबां बुस्थु खोमाना लानो गोनां जायो नंगौ माबा मोनसे मोनगोन उदखारियै साजायना जोङो सोमावसाराबो नाथाय बेवहाय गोबां जिउनि गोमानो गोनां जायो जाय जिउ गोमानाया थांनाय 50 बोसोरनिफ्रायनो बर' हारियाव जाबोबाय थादों आरो जों उन समफोराव जोंनि फंबाय जोंनि बिदा जोंनि बिनानाव बिथांमोनखौ जों आरो खोमानो लुगैबावा ओंखायनो जोंनिफ्राय जोंनि समाजनिफ्राय जोङो बा जोंनि आफादनिफ्राय बेखौनो खावलायनाय जाहाथे बिथांमोना बेफोरबायदि जेबो खालाम जिहेतु बेयो आयेन भाबै थांगोन आरो जे आयेन भाबै थांनायाव माखासे बिसोरनि प्रसेस थायो आरो बे प्रसेसखौ दायो जिहेतु मोनसे अर्डार ओंखारदों मोनसे कमिसननि गेजेरजों बे बाथ्राखौ मोनसे लेटारखौ बा अर्डारखौ जों नुदों बेयो थाबैनो जाथों आरो जायागौमानि जोङो दिनैबो बे प्रग्रामखौ लानायनि थांखिया बेनो जाहाथे दाखालि जाथाया जालांबाय दाखालि सोमावसारनानै जाहाथे जों सिरि थाया जों आरो बेनि थाखाय दिनै लादों आरो उन समावबो जोङो बेफोरबायदि जुदि थाबै इनिसियेटिभ लायाबा जोङो बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबाय थागोन आरो नांगौब्ला जोङो बेनि थाखाय आरो आन्दलन खालामबावगोन जोङो माब्लाबाबो लुगैया मानो होनबा जोङो गोबां जिउ बर' रायजो राजानि बिदा फंबाय जोंनि गोबां फिसाज्ला फिसाजो जोंनि गोमाबोबाय जों माब्लाबाबो लुगैया बेफोरबायदि नंखायै साजायनानै बुथारनायखौ आयेन भाबै माबा मोनसे दाय मावदोंबा बेखौ आयेन भाबै बिजिरनानै आयेन बायदि माबा मोनसे साजा हो खिन्थु थोंजोङै नंखायै दि गावथारनाय बियो माब्लाबाबो जानो हाया बेबायदि जोङो जुदि साजायनानै गावथारोबा मोनसे गुलुं गुजुं दिनै जि 24 सेप्तेम्बर बे 24 सेप्तेम्बराव जोङो गरेस्वर कलेजनि जि स्टुडेन्टस इउनियन आरो लोगोसेयैनो जोंनि मोनथाम दख'रा गरेस्वर आनसलिक दख'रा एबसु आरो लोगोसे महरिपारा दख'रा एबसु आरो सुक्लायसेफां दख'रा एबसुआ जयैनो लोगो नांनानै जा थांनाय 12 खालाराव जालांनाय जोंसार मोसाहारि जनक कुमार ब्रह्मखौ बिथांमोनखौ जि ULB मुङै साजायनानै जि फेक एनकाउन्टार खालामबाय दा बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन मोनो बेखौ आसा खालामनानै जों दिनैनि नैबे समाव आलारि बाथि फोजोंनाय लादों आरो बेजों लोगोसे जों नैबे समाव बेखौ जों दाबि खालामनो लुगैयो जाय बिथां सानैखौ अना खानायै फेक दाय गैयै सुबुंखौ फेक एनकाउन्टार खालामनाय बिथाङा नैबे समाव जों एबसु हिसाबै बेखौनो दाबि खालामनो सानदों बिथाङा जाहाथे थाबैनो साजाखौ मोनो आरो सरकारा बिनि सायाव नोजोर होनानै आयेननि भाबै बेबस्था लानानै बिथांखौबो जाहाथे साजा होनो हायो दा बेखौ जोङो एबसु हिसाबै जों लुबैयो खावलायनाय थायो आरो फैबाय थानाय समफोराव जाहाथे बेफोरबायदि थासारि आरो जोंनि बर' समाजाव सोरजिबावा बेखौ जों हास्थायो दिनै जोंनि गरेस्वर फरायसालिमानि गरेस्वर फरायसा खौसेथि आफाद आरो लोगोसे गरेस्वर कलेज इउनिट एबसुनि बानजायनायाव आरो गरेस्वर दख'रा आफाद आरो मुहुरिपारा दख'रा आफाद आरो सुक्लाय सेरफां दख'रा आफादनि हेफाजाबजों जों दिनै जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारिनि जा फेक एनकाउन्टार बे फेक एनकाउन्टारखौ जास्टिस बिनानै आरो बिथांमोननि जाहाथे जिउमाया आलो गोजोनै थाहैयो बेखौ जोङो लानानै दिनै हाबाफारि लानाय जादों आरो जोङो जोंनि फरायसानिफ्राय बेखौ जोङो फोरमायो जे खावलायो जे बिथां जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारिनि जा फेक एनकाउन्टार बेखौ जाय दायनिगिरि बिथांखौ थाबैनो साजा होयो आरो लोगोसे बिथांखौ जास्टिस मोनहोयो बेखौनो बुंनानै आं
स्टुडेन्ट जानायनि हिसाबै दा जोङो स्टुडेन्ट जानानै जों बेखौनो फोरमायो जेनेबा खावलायो जे जा फेक एनकाउन्टार सोलिबाय दोङो दा फेक एनकाउन्टारा जाहाथे जाया आरो लोगोसे माखासे जायगायाव नुनो मोन्दों माखासे फरायसाफोरखौबो माने जे मा होनना बुङो हाथियार लानाय बे हाथियार लानायनि माबा जेनेबा माखासे फरायसाफोरखौ हमना लांदों बेनिखायनो जाहाथे बेफोरबायदि बेलेग फरायसाफोरखौबो जाहाथे बेफोरबायदि हमना लाङा आरो माखासे दुखिया बा गोरिब न'खरनि दाय साजायनानै बिथांमोनखौ जाहाथे खस्थ' होआ बेखौनो जोङो